এক নং সিমনা খাবার তাতে বুকসং সাবং থতক নরনি মখল এক নং সিমনাও তিপ্রা মথানি বাতাयनि बागै साबो फाइततक आनि या फाव गोबां मा बर'नि बुमुंनो फाइका आरो नि बिसिङाव साइजाक मा सासिनाय ब्रिसकेतो देबबर्मा बाताय मानफिरो रनजित देबबर्मा बाताय मानो एमडीसी रवीन्द्र देबबर्मा बाताय मानो आरो बिसिङाव चान्स जतनि गोबां ब्रिसकेतोनि एमएलए ngैनाय जे बर'नि मखल बर'नि बखाव पुइतो मानजाक चान्सेस बेसी ब्रिसकेतोनि इंयांके रनजित देबबर्मा ngै मानो पाइग्राखा अबचिनि एसेसमेन्ट अबनंनाय आबां सियर रिमिया जदि खना बुआग्रा साथेनि अरनि बिसिङाव जदि कलाय खांके ककतिरफ्रानि आइडिया थिग न दङ होनै आं वान सक्सिनाय हायके खापांनि ताखुदाय बुखोबसं आनि याफाव एक नं सिमनानि कक साइपाइखा ओंखाय ताबुक जे 20 टा सीट सानायजो आं एसटी रकनि 20 टा सीट दंमानि गाबोन परे 11 मानदाय कलायथांखा 11 एक सिमनाव नि परेखनो 11 मानदाय मानदायो बातायनायनि बागै गोबां मा बर' खनि खोनावो आरो नि बिसिङाव गोबां मा दङ निनि जेम्स देबबर्मा टनी देबबर्मा ओंखाय रुनेल देबबर्मा ओंखाय तामुल सासेनाय जाम्बु देबबर्मा संग्रा गोबां बुमुं दङ आनि याफाव जे सिलेक्ट खायमानि बिसिङाव खरनि बुमां मा साजासिनाय खाबां ताते बुकजों जगदीश देबबर्मा एबा रुनेल देबबर्मा बर' बासाय मानो मानदाय कन्स्टिट्युएन्सिव अब आंनो सानाय जगदीश देबबर्मानो गोबां सोखांजाक ओंखाय खाफाल ताते बुखोबसं 12 टाकार जला ताहिके 11 मानदाय साखा तावक 12 टाकार जला तो तिप्रासा बेलायके सिसाजाक लुकुरक टाकार जलनि बरनखा आं मास मा बलायो आ आमसायो गोबां मा लुकुरक बिसि ब्रुम ब्रुम न जे नेशनलिस्ट हानि कक सानाय बरनो बोर्ड दुइ कप्लाय खाइ फाइ दङ ओंखाय टाकार जलाव कनफार्म जेहेतु सीट आरो बुआग्रानो बातायनाय ओंखाय खाबां तांते बुकसं आं थाइगो साका आईपीएफ टी तिप्रामो थाबाय केरिखा आईपीएफ टी रगनो ताबसक जरतैता ताबसक जरतै आइ दिनि हरदा सालाय ताइसा फेरिथां आबां साइमेनया ताबसक जरतै आईपीएफ टी रग तिप्रामो थाबाय थानसांलिया तामनि हिमबा बरक नि डिमान्ड रगनो सम्बत बुआग्रा गसिलियाना बा बिसिङाव कक सालाय दंखना ओंखाय टाकार जलाव बुआग्रा बातायनाय ओंखाय गलागाटी 17 गलागाटी अम्ब एसटी सीट आरो बातायनायनि बागैनाय सोखांजाक बुमुं गोबांमान बुमुं दङ निनि तामो बिश्वजित कलय मानव देबबर्मा राजेश्वर देबबर्मा आबाहाय बरक दङ गलागाटीव ओंखाय सुरन देबबर्मा संरक दङ बुमुं किन्तु आरोनि बिसिङाव मानव देबबर्मा एबा राजेश्वर देबबर्मा बातायमानो 17 गलागाटी ओंखाय आबनि यागुलो आनि याफाव जे तंमानि 19 चोरिलाम कन्स्टिट्युएन्सी और बीजेपी नि ताबुक सिटिंग एमएलए दङ मन्त्री अक्रेक जिष्णु देबबर्मान ओंखाय बिनि एरियाव तिप्रामो थानङै बातानानि बागै बुमुं दङ बिचिं देबबर्मा चान्सेस बेसी ओंखाय आरो बिसिङाव बुबाग्रा कायनि कायथामो फानो बातायमानो एलाकानो नायनाय एलाकाओ जे जागाओ बिरोधी दल रगनि साबो बासा आबनो नाइबो यांगो बरनो मा आसुग्रुदो आबनो बिचार खायनै आं जागा मा संखा बुबाग्रा आरो चोरिलामो बाताय फानो मानो कारण आरो राज तामसरे बुबाग्रा नो खुनिनो जिस्तु कर्ता जे जागा बासा जाक आ जागाओ जे कोनो बरक उंगलाक पार्टी लाइने पार्टी रागिया माना आबगे बुबाग्रा आरो बताय कायसा बाताय मानो आबाहाय कायसा खाचं जाखा ओंखाय आमनो कारै बिसिं तो दङनो आंनो सायखनारखा ओंखाय बरनि बिसिङाव जेबकायसा आंनि मानुहनै अब ककतिरफोरनि एसेसमेन्ट अर ताय केबनि कुनु बमतम करै आं जे नायनि माने अब हायकेनो नुहु हरै दङ कारण याखि जाग्रा मानासिगो यां बीजेपी नि साव बातायनो कांग्रेस नि साव बातायनो यां अन्न पार्टी नि साव बातायनो नासिगिनो अब मारो एक ताई कायसा काके आ एलाकाओ बरनि चाहिदा साबनि दं सिनि को जे रिपोर्टर रंनि रिपोर्ट रंनो आको कलेक्शन खायनो अब आं तिख्लायमानि ओंखाय सोखांजाक बुआग्रा चोरिलामो याके बिचिं ओंखाय 24 रामचंद्र घाट इंके तो खुवाई रामचंद्र घाट